खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बाक्सा सुबनखातानि 70थि बोसोरारि मागो मेलाखौ नेमबायदि फालिदों। कभिडनि गिख्रंथाव थासारिखौ मानिनानै बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय सुबनखातानि खुंगा 70थि मागो मेलाखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुङो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मागो दमासिनि आलारि बाथि फोजोंनानै आर'ज गाबो। हादराव रावखौबो जर जुलुम खालामना कर'ना भेक्सिन थुनाय जायाखै आरो कर'ना भेक्सिन थुनाय फोरमानलाइखौबो जेरावबो बायध'था खालामाखै होनना मिरु सोरखारा गोजौसिन बिजिरसालिनो फोरमायथि होबाय। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासखौ होबथानो मिरु सोरखारा सुप्रिम कर्टनो जा फोरमायथि होदों बेनि माखासे उल्था सावगारिखौबो नुनो मोन्दों। गोबांखौनो जर जुलुमैबो चिकित्सकखौ भेक्सिन थुनायखौ नुनो मोन्दों आरो समाजारि बिजोङावबो गोबां भिडिअ नुथायफोरा भाइरेल जादों। हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआ बिथोन होदोंदि कभिड भेक्सिन लाथारनाया बायध'था नङा होनना। गुबुन फारसे नुनो मोन्दों कभिड भेक्सिनखौ लाखांजोबनायनि उनावबो गोबां सुबुंफोरनाव कर'ना जादों। दुखुनि खौरां, माखासे सान सिगां कभिडजों गाग्लोबजाना मुम्बाइनि ब्रिस्किन्डी हस्पिटालाव फाहामथाय लानाय मुलुगदांखा देंखोगिरि लता मंगेशकरनि सावस्रिया आथिखालाव गाहाम फारसे फैनायनि सोलाय गाज्रिसिन जालांदों। देहा फाहामगिरिफ्रा बे समाव बिथांनि सावस्रिखौ लाना जिंगा सिदों। मुंदांखा देंखोगिरिनि गाहाम सावस्रिनि थाखाय देहा फाहामगिरिया बिथांनि थाखाय हादरनाङै इसोरनि सेराव आर'ज गाबनो खावलायदों। जोंनिफ्रायबो बिथां गेदेमा आइजोनि गाहाम सावस्रिनि थाखाय इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, मुसलपुरनि सानै लाइमोना मन्दिर लुफुंनो 10,000 रां दान होदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि सानै लाइमोना मन्दिर लुफुंनो 10,000 रां दान होदों। बाक्सा जिल्लानि बोरिमाखा गामिनि थागिबि सानै लाइमोन दिपन सरनिया आरो जितेन नार्जारिया थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो डिजि शिपिं गायसनना सुबुंफोरनो सिबिथाय होबाय थादों। बेबायदिनो बोरिमाखानि लोक्षि मन्दिर फाग्ला हारा मन्दिराव मन्दिर लुफुंनो 10,000 रां दान होदों। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया भारतनि नोगोरारिफोरखौ खावलायहरदों अमिक्रनखौ लाना जाहाथे रावबो गिनो नाङा एबा संखिखांनो नाङा होननानै। हादराव अमिक्रनजों दावहा नांनो थोजासे गोहो दं होनना मदिया बुंदों। आमेरिकानि देरसिन जोंगा मागा मुलुगदांखा सोहोर निउयर्कनि मुंदांखा मान्डारियान अरियेन्टेल हटेलखौ 2,000 कौटि राङाव बायबाय। फालांगियारि खौरांनि बायदिब्ला बुहुमनि दोहोनि सुबुं भारतनि बिजनेस टाइकन मुकेश आम्बानीआ मुंदांखा हटेल मान्डारियानखौ 2,000 कौटि राङाव बायदों। दा बे हटेलनि बिगोमाया मुकेश आम्बानीआ जानो हाबाय। मुंदांखा फालांगिरि मुकेश आम्बानीआ गावनि फालांगिखौ मुलुग फारसे फेहेरलांगासिनो दङ। सावगारियाव नुनाय सानै सुबुं, चिरां जिल्ला रुनिखातानि सा सालबारिनि एलेन बसुमतारी बैसोआ 52 आरो चिरां कुंग्रिं बुरबुस्थिनि बिजुलि मुसाहारि बैसोआ 29। बिथां सानैया बहाबा खारना दं। 1 दान जालांबाय, न'खरनो सानैबो जेबो खौरां हराखै। अदेबानि बिथांमोनखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला कमलेश्वर बसुमतारीनि 8011487785 नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनि दख'रा एबसुआ 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरजों जर'खा सावरायनाय हाबाफारि लादों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा बिजनि दालाइ एबसुनि बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो थुरिबारि दालाइ एबसुनि सिङाव थानाय उलुबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फैबाय थानाय मेट्रिक आनजाद होनो गोनां थाखो 10नि फरायसाफोरजों गुवारै आरो गोथौयै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहादारि मानगोनां मुरसि थेबासन ब्रह्म बिथाङा आरो बाहागो लाफायो बिजनि दख'रा एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहादारि मुरसि सिमान बसुमतारी आरो थुनलाइ नेहादारि राजेश मुसाहारि बिथांमोनहा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।